बाथौ दुमगासिनो नै साजायगासिनो जागायजेनबाय। एक नाम्बार दुमग्रा नै मेनेजारा जोंना बेनो नैबे नै दे मोजां दुमना हो। बानायगासिनो ओंखाम ओंख्रि गेलेनायसो नुबाय सनजय नोंखौ ओंखाम ओंख्रि गेलेनो दे मोजां जागोन दा र' बानायगासिनो ना दा जागोन फुल नैबेबो आसोलखा नैबे आसोलखा नैबेबो आसोलखा दे मोजां बानाय जागायजेनगासिनो दा मोजां नुगोन र' जाबाय नै अलमस्ट कमप्लिट आदै जाबाय दा देलाय सोमावनायलाय बे हा जाबाय देलाय बोलो होबावलाय दा गुबालाय सोमावनायलाय एसे गोरा होबाव दा गुबा नै अलमस्ट कमप्लिट नै सोमावग्राया मोसानानै बेनिफ्राय जाबाय अलमस्ट जाबाय जोंना गामिनि खामफाथिया